मागिगोनब्रा जोंहाबो। गाबो बैसागु मोसागोन। नङा बैसागु मोसागोनहाय जोंहाबो। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहाना लाग्रा थाबाय। बुथायदों महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि बिराद मोजां आरोना लोगोफोर, बिराद मोजां होलायलांबाय आं लोगोफोर, मानो होनबा देहा सोलेरफोरा बिराद मोजां मोजां मोनदों साननैसोआ। ओमफ्राय लोगोफोर, दिनै सानसेनि गेजेराव मा मा भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आरो रिकुवेस्ट खालामनाय थाबावो, सोरबाफोर चेनेलावहाय गोदानै हाबसननानै नायदोंब्ला प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय। लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना होलांबानो जाबाय, लाइक, कमेन्ट, शेयार गालांबानो जाबाय ना मा होनो लोगोफोर? थ' होनबा लोगोफोर, भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै। लोगोफोर, नै आंहा बैसागोनि जौखौनो दिनैसो संनो नागिरदों आरोना। रोसि जागोन ना जाला खुनु माने हमनानैनो मोनलायलांलाहाय लोगोफोर। नै एसे मालायफोरा माने माइब्रानि बिदै रोसि माबालायलांबायनो, फिसिलायलांबायनो। आंहा नै दासो गोदि मोदि जौ संनो नागिरदों। ओमफ्राय बेबो माने माइरं सारान गैया आरोना लोगोफोर, माइरं लकेलखौनो संनो होननानै नै बेसेबा रग' रग' अन्थाव बाथाव आरोना, सङाबा संथावथारा। ओमफ्राय आङो माइरं सालानाबो थोआ नालाय लोगोफोर, मानो होनबाथाय अमानोनो थोआ, ओंखायनो माने जौ संनाय संलायनायनि माने टाइमानो मा मोना आरोना, समखौनो मोना माने माइरं सालानखौ संनो। ओमफ्राय नै बेजोंनो लकेलखौनो माने संसाबनोसै आरोना बैसागोनि मुङाव, रोसि जाबाबो जायाबाबो जायखिजायाथ' संदोथ' नामाव ना मा होनो लोगोफोर? ओमफ्राय रोसि जायाबाबो संना दोननोसै। बेखौनो लांसै, सेवबाय थायो जोगोनारानो माबा सेवबाय। मा जाबावगोन आरो, थाइसे लाना थांनोसै न' गाहायाव। न' गाहायावबो जोगोनार गैया नालाय लोगोफोर, ओमफ्राय थाइसे लाना थांसै। नै जेरै मेरै थायो आरो, थाइनायालाय बारन बोलायना थाइदो, जि बरिया थाइखादो। ओमफ्राय थाइनायालाय थाइदोंमोन आरो, थाइसाबदोंमोन, ओमफ्राय सेवनायासो जादो। दा सांनिखौनो हायाव होबायबा नोङो नै कालार लाहांलायबाय। रानगोन ना राना बैसागोनि माइआ देग्लायो? माइरङा मोनजागोन ना मोनजाया लोगोफोर? माइ लांफैलायबाय न' गाहायाव। नै बाख्रियाव बाख्रिजों थिग दङ आरोना। ओमफ्राय बेयावनो माने जोब्बानो जोब्बानो लांनो फैयो आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै थाना लांफा हानबाय थानोसै। दं बोथोरा एकदम गाज्रिथार, रानगोना राना देग्लाय बैसागोआव? फोरानगोनसो नामा बेनो। गस्लाया दं दा होनांगौ। आबा जे बन दानै फानहैबानो जा मोनगौमोन संबो। मालाय दानना दोन थांदो, दानफायना दोनना लामा। दाननांगौ। रावनिबो माबा नङाना, बे आयथायावसो दोननाय, मानसिफोर दानफायबा मोजांसो मोनो। बे गरान सेराव सेस गोजा। दावबा दानना दोननो बोराया। हाग्रा गैला, माबाखौ थाराय माखाखौ साफ्रासि माखाखौ दानना गैया। अबेयाव? दसे दसे लायनांगौहाय मानसि। बनानो गैया जा। आबाया खनथाम जाबायानो। अ लाबोगासिनो मालाय। अमा आदार होनो नालायदो बोराया, अमा आदार होनो। अमानोबो ओमफ्राय ओंखामफोरबो संबाय। दाखालि जौ माखासे थाबा जायाना, मालाय गासिबो रानबाय थागोन। दे थुख्राथ' आफि दाना। थांनो सोलाबाखै, दा थांनांगौ र', माइ दोनहैगोन आं। हाबो न' लिरनाङा, माबा संनायावबो बनबो नागिरनाङा, हा लिरनांगौ बिसोरो हाखौनो। औवानि बेलेगसोनले। हाखौनो लिरबावनो रोङा। न' लिरनाया आसुगुरा जानाय नंला, माबाया सेरला जोबगोनसो ना। बेसेबां लिरबोनांबाय दा बिदियाव आदार जानाङा। आइया, थालिरखौ जाजोबसै नोंसोरो मोननाय मोननायखौ। आं अयेनोसो लाबोदोंना अमानोसो, अमानोबो थालिर दांसे लाबोफाखाबाय आरोना। ओमफ्राय नै लोगोफोर, माइखौ गासै मनबा लाबोबाय आरोना। राननानै बेसे जागोनसै बेलाय मनबानि? मोनबा ग्रोबल' जाहैगोन आरो ना। इयावनो दोनदेरगोन बे दुन्दियाखौ बोखारथ', दुन्दियाखौ इयावनो दोनथ'नोसै। बोथोरानो एकदम गैया, अबाव माइ लामगोन, लानाल' ओरैनो दोनफैनांबाय आरोना लोगोफोर। गाबोनफोर सान्दुं दुंबाथाय लामसिगोन। आथुर बिथुर फैबाय आरोना लोगोफोर माइखौ लानानै। ओमफ्राय सान्दुंआथ' दुंखायाखै नालाय दोनथ'बाय आरोना, माइखौ लामाखिसै। ओमफ्राय नै बेखौ एरन फैबाय आरोना, जुमायखौ एरनबाय। ओमफ्राय लोगोसे माने बिराद गोथाव ओंख्रि संनो नागिरदों दे आं लोगोफोर। नै थास' बिथुरिखौ आङो न'निनो थास' बिथुरि गोरलै गोरलै जाना दंमोन नालाय लोगोफोर, अखा हानानै। ओमफ्राय लोगोफोर, अखा हानायाव माने खायसे खायसे बुङो आरोना, गोथाव जाया, दै हाबो माबायो ओरै होननानै। खिन्थु आङो दै हाबनाय हाबि गोथाव जानाय जायो जेबो मिथियाहाय लोगोफोर। थास' बिथुरिखौ माने मोनजाबानो जायो आरोना। ओमफ्राय लोगोफोर, थास' बिथुरिजों आङो दिनैयो ना गोरान संनोसै आरोना। ना गोरानखौ माने दारि गोलावफोरनि लाखिनाय दंमोन नालाय, थास' बिथुरिजों आरामसे संनोसै आरोना। बेनिफ्राय आङो बिलाहिबो होगोन लोगोफोर, बिलाहि ओरैनो थाइब्रै थाइबासो होनोसै आरोना। गोथाव संनोसै दिनैयो, माने गोखै होस्रोलायनानै। ओमफ्राय ना गोरानजों आङो बरिया टेस्टि टेस्टि रेसिपि संलायनोसै आरोना लोगोफोरना। थाम्फै थुम्फै बानाय आरिनाय एसे माने दैजों सुस्र'ना लानोसै आं लोगोफोर। ओमफ्राय सुस्र'नानै थावजों फिदिंना लानोसै ना गोरानखौ। आङो थावजोबाबो थाव ओरैनोबाबो माने थावजों माने फिदिंस्रोना लाखायो आरोना लोगोफोरनो, एसे मोदोमनाय बायदि एसे फिदिंना लाग्रोनोसै बरियानो। ओमफ्राय थास' बिथ'रिखौ होना होनोसै आरोना। ना गोरानखौ जि बरिया एवस्रोनानै लाबाय आङो। ओमफ्राय नै थास'खौ होना हरबाय ना। ओमफ्राय थास'खौ होखांनानै दसे खोबहाबनानै दोनबाय थानोसै आरोना। मोनबायबो लोगोफोरनो आंना थास' बिथ'रिजों ना गोरानजों। ओमफ्राय रोसि रोसि जाबाय आरोना लोगोफोर। एसे फोरानबावनोसै आङो रोसिखौ। ओमफ्राय बांद्राय माने रोसि जाद्रायबाय आरोना लोगोफोरनो, जि बरिया मोनखाबाय। मोनबाय लोगोफोरनो, जि गोथाव। ओमफ्राय साखिना नायनोसै र', बिराद गोथाव जाबाय बायसा मोनदां। एसे साखिना नायनोसै र' लोगोफोर, जि माने ख्लाब ख्लाब मोनदों आरोना। गोथाव जागोन ना जायाखै दिनैबा आंनि थास' बिथुरिजों ना गोरानजों संनायाबा ओरै होननानै भाबियो आरोना लोगोफोर। ओमफ्रायो साखिना नायनोसै। बरिया, खुदैया स्रा गलांलायदों लोगोफोर, खुदैया ओरैबायसा स्रा गलांलायदों आरोना गोथावनि जरावनो। नाफाम मोदोमलायदों आरो ना गोरानजों होनायखाय। मोनसे एवबाय लोगोफोर, आलुजों बिलाहि थाइनै गारलाना होदो। बे जाबाय फिसालानि आरोना, दानि स्कुलनिफ्राय फैबाथाय बोराब फैलायगोन आरोना, ओंख्रियानो बेनोसो ओरै होननानै। ओमफ्राय माने जायाबो आरोना थास' बिथुरि ना गोरानखौथ' खांसियावनो लाया आरोना लोगोफोर। फिसालाया ओरैबायसा आंनिया माने जाया आरोना। आंनियाल' नङा लोगोफोर, बुहुत मानसिनि माने मानसिफोरनि फिसाफोरखौ बेफोरबायसानोनो खोनायो आङो, जेखौबो जाया जाया होननायल'। ओमफ्राय नै लोगोफोर, मोनबायबो आरोना आलु लाब्राया।